मानो बाथोन गैला गोलोमफ्रुजोब्बाय नै जोंना आइया हेल' एभ्रिवान नोंथांमोनखौ मिस्टार बड' डिस्लाव बयखौ बरायहरबाय नै जोंहा मा ओंख्रि संनो नागिरदों आं देखायनि र' नैबे औवा मेवाइ ओमफ्राय नै आइया बानलु बाथोन देदों आरो गलोमजोब्बाय नै बेला नै गोलोमदैया जेब जेब जाजोब्बाय नै सिल सिलनो मोदोमानि बिखुङाबो दाखंखंथार नै दस नांनायाव ओमफ्राय र' औवा मेवाइजों लोगोसे मा दं नै नैबे ना सान्दा दं आरो गाइस लोगोफोर ना सान्दाया बे एफा एसे आधा केजियानो अमा बेदरफोरसो लाबोनांगौ आधा केजिबानो थोयो अमा बेदरफ्रा नाफ्रा थोनो नागिरा ओमफ्राय बेजों लोगोसे मामोनलाय अनला नामा ओमफ्राय अनला देबाय अनला होगोन ना होआ अनला होगोन अनला औवा मेवाइ ना सान्दा आरो नै साराया दुंग्रिलाय लांसिगोन नै ओइ गाइस लोगोफोर ओंख्रिया मोनबाय नै औवा मेवाइ ना अनला एरनायलाय अमा बेदरफोरबा थावसिन जागौमोनदां नङाबा दाउ लकेलफोरबा खांनाय जासिगोन नै खांनो जाबाय आरो खांनो खानायबो गैबावालै गाइस लाइनबो गैबावा नै बेफोर सार्ज होजाग्रा टर्चफोरजोंनो सुनानै ओंखाम जालाबायनांसिगोन मबाइल टर्चफोरजोंनो दा जानायाव देखायनोसै आं गाइस लोगोफोर एसेनो नै ओंखाम खुरबाय गाइस लोगोफोर ओंखाम जालाबायनोसै एखेबारे नाजों अनलाजों औवा मेवाइ गाइस लोगोफोर नै नाया गिदिर गिदिरखा नै जानोसै गाइस दाना नै आयौ नाया नुखाय गिदिर गिदिरथार नुखाय बरियालै गाइस ओंख्रिया लगायनोसै गुदुंथार आयौ malu juga nih bentar Tapi lain juga maafnya kesempat. Dulu lah banyak kan kita bukan jalan cuma. Lain yang susah sih. Ada orang yang berlaku. Ini nolak kan? Ya nak kan? Karena dong tidak kaulah. Ang ini kali lain jam. Ang lang tu lang akai lang marah kai saya kai. Baik lamar dah ni. Lang baca sok. Nikah apa? Sok. Hari ini kau sandi kai malah. Sok. नै गाइस लोगोफोर ओंखाम जाखांनानै नै गय जानोसै आरो खानायजों दं खोमा खानायनि बायदि नुलायलांबाय आं एर'लाय नों बिलाइ बे खानायजों नङा नोंनिनोखा बियो जानला मोनला खानायाव गलाबाया जानला मोनलालै गय खावनायाबो नै मोजां जाबावाखै नै बिगुर सिगुर थाफाला जोब्बाय जाजानायालाय मा गाइस लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना मिस्टार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय